नोंसिनाव नांगौ बायदि साबजेक्टनि टिचारफोर गैया? जोंनियाव नांगौ बायदि टिचार गैया मानोना गभार्नमेन्टआ जोंनि टिचारखौ लानानै थांदों। जों क्लासखौ सानसेयाव मोनसेल' लानो मोनो। जों सानफ्रामबो फैनानै बेखारसो जायो। ओरैनो एटेन्डेन्स लानानै मोनसे क्लास लानानै जों न'आव थांफिननांगौ जायो। बेनिखायनो जों गभार्नमेन्टखौ खावलायदों जोंनो टिचारफोरखौ नांफिनगौ। जोंनाव गासै 6टा साबजेक्ट दं। जों दा मोनसेल' लानो मोनो, बेयो साइन्स। बाखिया गैया? बाखिया गैया। बेसे गोबावनिफ्राय बेबायदि सोलिनांदों? बिदिनो मास मोनसेसो जागोन बायदि मोनो। सोलोंनायाव दा टिचारफोर गैयिनिखाय खस्थ' मोनदों? औ, खस्थ' मोनो। जोंहाबो गोबां एम दं। जों गासिबो एम गोनां गोजा। जों गासिबो सोलोंथाइ लानो लुबैयो। जों गभार्नमेन्टनि सासे स्टुडेन्ट। जोंनोबो नांगौ बायदि सोलोंथाइ नांगौ जोंनोबो। बेखौनो आं खावलायदों दि जोंनो गभार्नमेन्टआ हरफिननांगौ। जोंहा दा एग्जाम जानोसै सेप्तेम्बरनि 24 तारिखआव जोंहा एग्जाम जागोन। बेनिखायनो आं खावलायदों गभार्नमेन्टखौ जोंनो टिचारफोरखौ हरफिन, नांगौ बायदि जोंनो क्लास नांगौ। आं बेखौनो दा बुङो। साबेसे स्टुडेन्टफोर दं नोंनि क्लासाव? जोंनि क्लासाव दा 57 स्टुडेन्ट दं। अनलि मोनसेल' क्लास जायो? औ, अनलि मोनसेल' जायो, बेयो साइन्स।